बिथांमोना जुदि गोहो गोरामोनबा गोसोआव गोहो दंमोनबा बिथांमोना बे डिबेट श'आव मानो फैनो हायाखै बिटिआर सुक्तिया जुदि जेबो गैयाबा जोंनि दिनै बे 81 टा गामिया सानजा पार्टनि गामिया बोरै हाबोखो जोंनियाव बिथांमोनाव दम दंमोनब्ला बिथांमोनहा जुदि बिपिएफ कख्लाबारि समस्थियाव जुदि दंमोनब्ला बिथांमोनहा दिनै अपेन डिबेटआव मानो फैनो हाथिया लाइमोनफोरखौ धंस खालामनायनि अनगायै जोंनि नैबे बिटिआर ओनसोलखौ धंस खालामनायनि अनगायै बिथांमोना जेबो मावाखै प्रहलादा माने एबसुनिफ्राय बोखार जाखो बिथाङा माबायदि जड़ित दंमोन एबसुआव थानाय समाव माबायदि इलिगेल खामानि मावनो बिथाङा जोगार जादोंमोन नङा होमबा बिक्रम दैमारिया सासे ठेकेदारमोन बे राजनितिनि एबिसिडिबो मिथिया जायनि थाखाय जों बे हानि मोनथायनि थाखाय जोङो 5,000निसो बांसिन जों शहीद जादों किन्तु जों बुंनो नागिरो जों खावलायनो नागिरो जे हा हुनि खेत्रआव बिथांमोना पलिटिक्स दा खालायथों हाग्रामा महिलारिया जेसेबांखि बुङाथों मानो बिथाङा दिनै सासे माने भेलिडिटि गैयै सासे बिदिनो नामावल' दिनै सासे बिपिएफ हान्जानि सासे दैदेनगिरि जानानै दङ थारैनो बुंनो थाङोब्ला जों कख्लाबारि समस्थिनि रायजो राजाफोराबो जों मोननो हादों दा बेनिखायनो आं बुंनो सानो हाग्रामा महिलारि बिथाङा सासे फ्लप लिडार दिनैनि समाव नैबे बाराव बिथाङा 2025नि जि सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्सन बेवहाय बिथाङा जिर' जागोन ना बे खाथां बिपिएफ होननाय कख्लाबारि समस्थियाव गैया जों 100% इउपिपिएल दोला बेवहाय देरहागोन हाग्रामा महिलारिया राजनैतिक भावे 17 बोसोर सासन खालामदोंबाबो राजनैतिक गियान जिर' बिथाङाथ' डायलग होनायखौ जों खोनाबाय थायो नाथाय बिथांनि जिखिनि बुंनाय मा होनो बिग हिर' आरो बिग जिर' बिथाङा जानो थांगासिनो इएम रन्जित सारनि दैदेननायाव दिनै हा हुनि जेंनाया जोंनि संकसनिफ्राय सदियासिम जिखिनि जोंनि बर'फोरनि हानि जेंना दं स्पेसियेलि बे जोबनो थांगासिनो दं बिपिएफ हान्जाया बे समाव कुनु पयथे सरकाराव फैफिननायनि कुनु जुक्तियानो फैया जोंहा कास्टम बसुमतारिया मा कारनाव एबसुनिफ्राय बहनजाखो बिथाङा मा कारनाव समाजजों बिथाङा नेग्लेक्ट खालामजाखो बिथाङा ओरैनो दाबि धमकी होनानै मानसिखौ बिथाङा राजनिति खालामबोदोंमोन सानैसो माने राजखान्थिखौ लानानै फालांगिरि खालामग्रा सानैसो जोंनावबो बे समस्थियाव मानसि दङ दा बे खाबुखौनो लानानै माने इलेक्सन खाथियाव फैबाय एसे एनै पकेटाव माने मोनगोन नामा बे थांखिखौ लानानै सानैसो मावथिफ्रा जोंहा एपिबिखौ बेवहाय वेलकाम खालामना लाबोदों एपिबि होननायखौथ' जोङो खोनादोंसो नाथाय बे साफा सानै बे माने खाबु फलान फैसानि थाखाय खामानि मावग्रा बिथांमोननि अनगायै बेवहाय रावजों रावखौबो नुनो मोनाखै